दिनै बर'फोरनि गेजेराव बे एनडिबिनि मोनसे फिसा स्प्लेन्डार ग्रुप गावस्रालांनाय ग्रुपखौ लानानैसो खेलिमेलि जादों। आंखौ बारा बुंनो गोसो गैयामोन खिन्थु थेवबो रायजो राजाफ्रा एसे मिथिनायबो दरकार होनना साननानै बुंनो ओंखारबाय। जा आफादनि एनडिबि प्रग्रेसिभनि सिगांनि आफादगिरि धीरेन बर' बिथांखौ थांनाय जुन मासनि जोंनि एनुवेल कनफारेन्सआव बडि सोलायनाय जाबाय। आरो जा आफादनि मोनसे कन्स्टिटिउसन दं, बे कन्स्टिटिउसन मथे प्रत्येक 3 बोसोर जों दा बडिया चेन्ज जायो। नेशनेल एक्जिकिउटिभआ सोलाय सोल' जायो, एक्जिकिउटिभ बडिया। आरो एबार सोलाय सोल' जानाय बिथाङा आफादगिरि मोनासै, आफादगिरि मोनैखाय खुद्रिबाय। बिथाङा लुगैनायानोमोन थैजासिम आफादगिरि जानाय। मोनसे गणतान्त्रिक सिस्टेमजों सोलिनाय आफादाव बे खुनु दिन जाया। राजा जानायमोनब्ला थैजासिमहाय राजा जानो हायो। बेनिफ्राय सोरबा सासे राजा थैबा बिनि फिसालाफ्रानो राजा जायो, फिसाला गैयाबा फिसाजोफ्रा राजा जायो। खिन्थु डेम'क्रेटिक सिस्टेमाव रावबो सासे मानसिया थैजासिम आफादगिरि बा जेनेरेल सेक्रेटारि बा गुबुन गुबुन बिबानगिरि जानो हाया। बे सोलाय सोल' जादों। दा बिथाङा बेखौनो गनायासै आरो गनायनो हायैखाय आफादखौ सोखावनायनि प्रसेस लाबाय। आफादनि सिस्टेमखौ सोलायासै, आफादनि सिस्टेमखौ आफादनि नियम निति भंग खालामो। बेखायनो जों एक्सपेक्ट खालामबाय आरो एक्सपेक्ट खालामखायो जिखुनु संगठनावनो सोरबा संगठननि नियम निति भंग खालामबा बिथांखौ बाहिर खालामखायो। जोंनि गामि समाजफ्रावबो गामिनि सोरबा सासेया जुदि गामिनि आयेन कानुनखौ गामिनि नियम नितिखौ मानियाबा गामिनिफ्राय बयकट खालामनो दोनो, गामिनि समाजनिफ्राय बाहिर खालामनो दोनो। दिनै उपाय गैयैयाव आफादनि आगुनि आफादगिरिबाबो आफादनि सिस्टेमखौ, आफादनि नियम नितिखौ, आफादनि माखौ संबिजिरखौ भंग खालामनानै जों बिथांखौ बायस खालामनो गोनां जादों। बिथाङा सिमाङानो खालि आफादगिरि जादों, बिथाङा आफादनि बिबान जानानै आफादखौ दैदेन। आफादगिरि जानोबा रायजो राजाफोरखौ गावनि संगठन कर्मीफोरखौ सन्तुष्ट होनोबो हानांगोन। खामानियाबो सन्तुष्ट गोनां जानांगोन, गनायजाथाव मानिजाथाव मोजां मोनजाथाव जानांगोन खामानिफ्रा। दा बेबायदि खामानि मावनो हायालासेनो जुदि आफादगिरि जानो लुगैयो बेखौ सोर गनायनो? दिनै बिथांखौ बेबायदि कारनाव आफादनिफ्राय बाहेर खालामनाय जादोंमोन। आरो बिथाङा जिखौ लुगैदों आफादगिरि जानो, बेखौनो सानै साथामसो मानसि लानानै संगठन बानायफानानै दिनै आफादगिरि जायो। आरो बिथांनि रियेल इन्टेनसन, बिथांनि गोसोनि जि गुबै हास्थायनाय बेखौ दिनै प्रसार खालामबाय आरो बेखौ खावलायदों। दिनै बिथाङा संगठन फिसा बानायनानै सुक्ति खालामनोसै होनना बुङो। मास मोनसेयावनो खालामगोन, मास मोननैयावनो खालामगोन, प्रसार खालामगासिनो दं। सुक्ति खालामनाया गिदिर बाथ्रा नङा, खिन्थु समाधान खालामनाया गिदिर बाथ्रा। दिनै धीरेन बर' बिथाङा सुक्ति खालामनोसो ओंखारदों ना समाधान खालामनो ओंखारदों? जा सोंनाया बेसो बाथ्राया। नोंथांमोनाबो सोंनांगोन, रायजो राजाफ्राबो सोंनांगोन, बिथाङा मा सुक्ति खालामनो ओंखारदों? समाधान खालामनोसो ओंखारदों ना सुक्ति खालामनो ओंखारदों? सुक्तिजोंनो समाधान जायाबो जानो हागौ। जोंनो बर' रायजो राजानो समाधान नांगौ, जाय समाधाननि गेजेरजों बर'नि हा हुआ रैखाथि मोनो, बर'नि राव हारिमु थुनलाइया रैखाथि मोनो, बर'आ जाथि हिसाबै थांना थानायनि रैखाथि मोनो। बेबायदि समाधानखौ जोंनो नांगौ, जाय समाधाननि गेजेरजों अन्तत बर'फ्रा फैगौ 60-70 इयार्स आन्दलन खालामनाङा जासे, राजा लामायाव ओंखारफिननाङा जासे थांना थानो हायो जाथि हिसाबै। बेबायदि समाधान जोंनो नांगौ, जाय समाधाननि गेजेरजों बर'फ्रा गावनि राव हारिमु थुनलाइखौ गावनि गोसो मथे फेहेरनो, फोसाबनो, जौगाखांहोनो बेबस्था लाखिनो हानायनि गोहो मोनो। बेखिनि समाधान नांगौ, जाय समाधाननि गेजेरजों बर'नि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि गांनाङा जासे, उखैनाङा जासे, हाजिरा मावनाङा जासे थांनानै थानायनि बेबस्था मोनो। बेबायदि समाधान नांगौ। दिनै धीरेन बर' बिथाङा सुक्तिनि गेजेरजों बेबायदि समाधान लाबोनो हागोन ना? जोंहा प्रश्नआ बेसो। बिथाङा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टियाव इतिमধ্যে हाबना थाहैखाबाय। सोरनिबा पकेटाव हाबना थायोबा पकेटाव हाबनानै मा मावनो बिथाङालाय? जातिनि थाखाय, हारिनि थाखाय। जायनो पकेटाव हाबैदों बिथाङा
बे साननैसो बिबुंथि होबाय थादों जे धीरेन बर' बिथाङा आलादा बर' रायजो दाबि खालामनायखौ बाद होयोब्ला आं बिथांखौ भारत सरकारनि खाथियाव लांनानै आल'सना खालामनानै समाधान खालामहोसिगोन मा बाथ्रा बे दिनै बर'फ्रा 5,000 बर' जोहोलावजोफ्रा जिउ बावदोंब्ला आलादा रायजोनि थाखायसो बेलेगनि थाखाय नङा दिनै 20,000 बांसिन बर'फ्रा दिनै जेल जानांगौ पुलिस आर्मिजों बुजादों सुजादों आलादा रायजोनि थाखायसो बेलेगनि थाखाय नङा दिनै बे आलादा रायजोखौ बाद होयोब्लासो आलादा रायजो दाबिनायनि बाथ्राखौ बाद होयोब्लासो सावरायहोहैगोन सरकार गुबुन फारसे भारत सरकारानो बुंदों भारत सरकारनि पलिटिकल लिडार्सफ्रा बुरुक्रेटफ्रा जोंखौ बारे बारे बुंबाय थादों जे नोंसोर कुनुदिन बर'लेण्ड आलादा रायजो दाबिनायखौ नागारनो नाङा माब्लाबो नागारनो भारत सरकारनि मानसिफ्रानो बेखौ हमथाबनानै सरकारजों नांलांबाय था नाजालांबाय था सानसेबा बर'फ्रा बर' रायजो मोनगोन बेखौसो बुंदों बर'लेण्ड दाबि खालामनाय नागारनानै कुनुदिन बुङाखै खिन्थु बर'नि दैदेनगिरिफोरा बुंदों माबायदि लिडारलाय बर'नि जायहा बर'लेण्डनि दाबिनायखौ नागारनानै बुंनो हायो दिनै जोंनि बर'नि NDP नि आगुनि आफादगिरि बिथाङा बेबायदि बुंग्रा लिडारनि पकेटाव सोहाबनानै थानाय जातिनि मा खामानि मावो बेनिखायनो रायजोफ्रा सिनायलायनाय लाखिनो मोजां व्यक्तिगत स्वार्थनि थाखाय ओंखारलांनाय बेबायदि लिडारखौ जाहाथे नोंथांमोना गावनि लिडार होननानै कुनुदिन गनाया आं बेखौसो खावलायो दिनै जोंनि बर'फोरनि गेजेराव खेलिमेलि सृष्टि खालामदों व्यक्तिगत स्वार्थनि थाखाय गादिनि थाखाय पजिशननि थाखाय जातिनि थाखाय नङा समाजनि थाखाय नङा हारिनि थाखाय नङा हादोरनि थाखाय नङा आरो बेबायदि लिडार कुनुदिन जाति थाखाय जेबो खामानि मावनोबो गोसो जाया बेनिखायनो बेबायदि मानसिफोरखौ जों सिनायनानै लानो सम जाबाय रायजोफोर जों सिनायनानै लाखिनो दिनै आं दहायनो बुंदोंमोन जे भारत सरकारा अन्तत भारतनि सशस्त्र संग्राम खालामनायफोरखौ समाधान खालामनो थाखाय लाहार फाहार खालामदों दिनै NSNखौ थाबैनो हयथ' सुक्ति खालामनो हासिगौ दिनै बर'फोरनि जेंनाखौ बोस्रांनांगौ होननानै भारत सरकारा गुरुत्व होबाय आरो बेखायनो जों बुंनो हाया बर'नि जे जेंना बे माला समाधान जागोन बेखौ दिन तारिख होनाया खिन्थु थाबैनो जागोन जों मोनसे आन्दाज मोनदों बेखायनो जों रायजो राजा थाग-थियारि जाना थानांगोन खौसे जाना थानांगोन कारण जों खौसे नांगौबासो खौसे नाजायोबासो जोंनि नाजानाय जोंनि गोहो जोंनि खौसेथिखौ भारत सरकारा बर'नि जेंनाखौ थाबैनो बोस्रांनांगौ होननानै बांसिन गुरुत्व होगोन जों गावस्रालाङोबा जाति हिसाबै गोमालांगोन जों सेरखाय बेरखाय जायोबा जोंनि दाबिखौ सरकारनि खाथियाव मोजाङै गोख्रोङै दाबि सरकारखौ बानायनो हानाय नङा बेखायनो जों खावलायदों सोरबा साफा सानै सिटखायलांनो हागौ लामा आन्दायलांनो हागौ बिथांमोनजों जों आन्दायफानो हाया सोरबा साफा सानै गावनि व्यक्तिगत स्वार्थखौ लानानै संग्रामनिफ्राय ओंखारलांनो हागौ जों बिथांमोनजों थांफानो हाया जों जिहेतु जातिनि थाखाय जाति हिसाबै थांना थानांगोन दिनै राव हारिमु थुनलाइखौ फोथांना लाखिनांगोन आरो बे स्वार्थखौ लाखिनानै दिनै बर'फ्रा खौसे जानानै जोंनि नांनाय नाजानाय आगान सुरलांबाय थानांगोन आरो बेहाय नोंथांमोन साफ्रोमा थांनाय समफ्राव जों जिबायदि गसंदों फैगौ समफ्राव बेबायदि गसंनानै जोंनि नांनाय नाजानायखौ साक्सेस जानायाव जे हेफाजाब होयो आं बेखौनो खावलायनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों बे समाव NDP प्रग्रेसिभनि मानिजाथाव आफादगिरि बिथांखौ आङो साबायखर बावदों आरो बे बाथ्राजों जोंनि रायजो राजाफ्रा दिनै स्पष्ट फिन जाफिनबावबाय होननानै जोङो मिजिंथिदों बोथोरा जोंखौ एसे आख' फाख' खालामदों